dia? Oh, elemennya di. Kalau begitu. Oh, ini dia betul betul. Betul. Tak dia. Itu kami yang sudah. Mizan is a style. Okay. Maggie ke bisi na ha. Nggak bisa mana? Ay ke bisi ba. Hala. Umhay ke. Tengah-tengah dulu guys, cobain ya. Thank you deh babu. Babu pula, babu bisnya hagasnya. Babu bisnya hagasnya, ke help kam gasnya. Halo. थोड़ा पाँच आके ले लो बेटी स्टॉप करें Apa कर लो ini lah Setelah kami bisa belajar, bisa. लोगोफोरनि मसालाखौ होजोब्बाय बयल खालामनोसै ओंखामाबो मोनबाय बिथिंजाय हालदै एसे होनानै संख्रि एसे होसै नै दावदैखौबो बिथिंजाय रुनानै होबाय ओमफ्राय नै बिथिंजाय मेगिया गोदौगासिनो हमारा मैगी रेडी हो चुका है एकदम मबाइलाव जि कालारखौनो साइज नुखादों रियेलाव बिदि नङा रियेलाव जि गोमो जादों बेयाव जि बोरैबा डिसकालार नुखाथारदों थ' नै लोगोफोर जों रेडि खालामबाय एक्चुअली जोङो चेलेन्जसो खालामनो नागिरदोंमोन बाट हानाय नंला ओरैनो जानोसै लोगोफोर जालायनोसै बिसोरथ' जाबायना खोनायालासिनो स्टार्ट खालामबाय गोथाव जादों जायाखै माने नों गोथाव मोनदों ना मोनाबाबो मोनदों गुड थेंक इउ होन आंखौ संना होनायनि थाखाय थेंक इउ होन Hai menahiannya salah. बिदि होनदों नोङो संलांथां Menahian. होनबा आं जानोसै गोथाव मोनो Nengah. Sama sekali lalayanu menahian nih. अ मोनजायाखै आं आरो गोथाव मोनाखैसो सानदों गुदुंथार सुफुं सुफुंसो जागासिनो Aku suka hile. Aku suka kai. Nih. Tadi. Tadi cakap. Langsung. Nanti kudung kalah deh. Apa? Sangat sangat. Ini wae kenapa? Gayane asu. Kok ada? Aji. Ang lang bala na ako din. Ani
नै बिदि सामसखौ आंनो इयो होनदो बाबुआ होनदो आंनो बिदि सामसखौ रोंबा आंनो इदिखौ होदे होनदो ओमफ्राय आं इदिखौ सुबायदोंमोन आरो आं गैया होनदो थगायनानै ओमफ्राय आं सिरि सिरि लादो गमखौनो मोनाखैमोन बे फैयाखै नोंनिया बाबु हा फैयाखै नांला बाबु नों मानो मबाइल दाङा दे खोन्थानाय मानि थाखाय नों मबाइल दाङा देसुन खोन्थादे हसा बाथ्रा मानो ओरैनो खेवना लादो लिरानि ओइ नै जेनायदाया माहिया जादो मा नों जाखांबाय द' नोंनिखो नोङा इयो केक जाखांखाबाय दानि ओहो मामा नै बाबुनि ओंखामा मेगि जानानै जालानो ओंखामखौनो माने बेहा मुलि जानो दोङिनि थाखायसो बे एसे जानो नागिरदो इसे खबसे ओमफ्राय दावदैखौल' होबाय ओंख्रिबो जालानो बे ओमफ्राय बे सासेयाथ' ओंखामखौनो जालानो मेगि नै इसिनि मेगि जानायावनो उदैयानो जायगा गैलानो ओमफ्राय आं होनदोंमोन दावदै गोजा जा होननानै बेखौबो जायानो दावदै गोजाबो जायानो बे इमान दै होबाय इसोर ओंखाम नांबावगौ नाले इदि दै होयो नामा सोर खोन्थाना दिमाव दाखा खालि खाबि दे बासे पुआ मैथ्रु ये रहा हमारा भाई पानी को नहीं खिलाला नोंखौ ये है हमारा पिटू मिटू हाला सली बिराद बया इ सासे गथ'आ हेलौ नै बेखौ एवनोसै आङो दैब्रैखौ ओमफ्राय बाबुआ मोनसे एवालासिनो जाबाय ओमफ्राय रानिया दिनै जालानो गाबोन जासिगोन नै बिनिखौ दोनबाय इयाव खोबनानै जिरालासिनो दोनदो रानिनिखौ ओंखाय एसे एवनानै लानोसै ओमफ्राय जोंबो ओंखाम जानोसै ओइनो दावदै बेगर दंलाय एसे बिदियावनो एखे खारलांबा मोनजागाखाबायहाय संख्रिनि माबाखौ लाबोनो बिनिफ्राय नै बिथिंजाय दङ मैद्रु आलासिफोरानो मेगि जानानै ओंखामखौनो जाया जाजोब्बाय बिनि थाखायनो जोङो दावदै आरो मैद्रुजों जानोसै ओमफ्राय मैसो बेदर फोरानना दोननाय दङ बेखौ गाबोन फुङावहाय एवनानै होनोसै आरो